एसे खानायफोरखौल' फुस्लिब आं खामैयानो आयौ इमान गोबावदो लोगो मोनदों फट' गांसेबो लायाखै मैयानो लानांगौमोन ने मैया आरो नै बिनानाव सासेया इउटुबार माबा इउटुब खुलिग्राबो दङ सार्च खालामनानै ला ए थौबाय मा नाम आर्लिना बरगयारि फोथार बारि नै जोंना हाजोआबो खाथि फुल होनो हागोन नों दा फुल जोंना बाबाया उन्दुलांबाय मैया 22 तारिखमोन ना सिंहा दं मा आबौ उन्दुलांबाय सिंहा दं थांसै बाय बाय होनदो आबौखौ ने बाय बाय आबौ खोनाबाय जोङो खोमाया